Taruh ubah ntar lagi.
Taman bagi ini je lama hingga tongner saja. Ini pulang media takut sono belai hambai marwa. Ini belai tong-tongman sal, oke hasik sal, distrik dia himano kini bahak pun bosor. Jeng tunggang-mang diprai bunggai, jeng suci tu bonci dongjak. Buku kuai kok sawo, samungun nugia. Dia bahasini bobagra, kasuk sa bobagra. Jeng mai tongnai, sab samai tongnai. Bobagra ni uduge, bini inisiatif bay, bini leadership bay, bini tuiduma bay. Ini 25 তারিখ জুন 2021 এডিসি অধিবেশন গ্রেটার ট্রিপল বিল পাস আবন খানাবই যতন তংথলাইজাক তিন টাকার জোন এরিয়ানি তোমা চলা তোমা বরে তোমা বোরা তোমা বরিচু যতন গ্রেটার ট্রিপল দাবি এডিসি হাবাং বরফ দুপনাবই এডিসি অধিবেশন পাস খানানি থাকে বেলাইকে খাতংলাইজাক বেলাইকে তংথলাইজাক जों दिनै बाजि खालायो तंथलायो खातंलायो मिसिल खालायो मरा बुमारा हामबायजानानै नानि बागै जों दिनार कुथुम लायखा तागरा जोन तिप्रामा थलिंगोन आंनि तागरा जोननि इंगै अरा लकेल लिडार हिसाबै आंनि खातं जाफामा आं बेलाय बुबाग्राना हामबाय मारनांगौ दङ आरो महाय जों बहुत आगे दंना दंमानि जेबा जों साब्रै ओंखारै अमक गोरैनि बागै जों अराय फरायनायाव मोनसे दंजागौ आबुनि बागै जा बुबाग्रा बुजानि कग्र मा दङ आं जदि बुट नरक बरकना आशीर्बादनानै पास खायजांखै आं ग्रेटार टिपालेनि डिमान्ड ना आं काउन्सिल पास खायना माने आबुनि मुताबिक न कगनारगै बिनि कमिटमेन्ट बनारगै दिनै अधिवेशन ब 18 जना एमडिसी आउट अफ 28 28 जना एमडिसी नि बिसिङाव 18 जना एमडिसी अमक खायै सर्व सम्मति क्रमे निमे फनो अब दलसाथ अपोजिशन पार्टी त बरत राजायमन नायनो हायबनो सिनि मेजरिटी सिंगाबनो बिल तुबै आरो अधिवेशन त्रिपुरा सरकारनि रक्षा कवच त्रिपुरा सरकारनो मुथांनानि त्रिपुरा सरकारनि सार्भाइभेल त्रिपुरा सरकारनि एक्जिस्टेन्स नारना बगै बुबाग्रा बिनि कगनो नारखा बिनि कमिटमेन्ट बनारखा अब जों बेलाय खातं लायजाक बेलाय तंथक लायजाक अमा हायकानो संताबो जत गुबुन पार्टी गुबुन चिकन पार्टी बा गुबुन पार्टी खायथना आं जतन कगनो मुसुं हारिताबो थानजागां लायसिनाय जों ताबो कसा कर्म होनालिया ग्रेटार टिपालेनि बागै जतन थानजां लायो जेतु बिलबो पास खाबा जों ताबो मुभमेन्टनि बागै जों ताबो आगो कलमा लामा कलमा हिमलानि नांनाय जतन थानजां बायदि होनो आं कगनो मुसुंगो तमा पार्टी इरेस्पेक्टिव अफ पॉलिटिकल पार्टी इरेस्पेक्टिव अफ नि रिलीजन कास्ट क्रीड जतन यावै और जगह फाइ ग्रेटार फाइ एसेम्बल फाइ बुबाग्रानि मोटो आदर्श आइडियोलॉजी न ग्रेटार टिपाल आइडियोलॉजी न तेबो प्रमोट खायख्लांमानानि बागै आगो फाइ आं जतन कबंगना मुसुं एसे टिप्रा मतन खरकसा आदंगै खरकसा आदंबा टिप्रा मतन खरकसा हामजानाय बा जातिनो हामजानाय आं कबंगना मुसुं फाइदि जों ताइ फिलाय जागलिया जों खागलाय जागलिया जों डिवाइडेड नालिया थिन बिसिङाव डिवाइडेड पलिसि खाय थंजागोन जों आरो बहुत किछु जों बिफ्राय बुंखा सुसित बन्सित खाया थाथक जाका आगु जाका आबुन हजि मुक्तिनि गायसन लामा ग्रेटार टिपाल ताइन ग्रेटार टिपाल मा सान गांके खबांमा जागा दङ ताक फनो एडिसि एरियाव खब जायगा मधुपुर हाय जागारक रामगति हाय जागारक खबांमा जागा दङ आब हाय जागारनो खबि खायनानि बागै बुबाग्रा ग्रेटार टिपाल सानो दाबि कुन सांबादिनि गया सानानि अधिकार दङ सानानि अधिकार दङ बनो बतिनि अमनो विशेष खाय प्रायोरिटी होय दिनै अधिवेशन पास खायदिका जों बेलाय खातं खाजा बेलाय तंथलायजाक बेलाय खातंलायजाक तामनिके बुबाग्रा बिन कगन नारगै इन ग्रेटार टिपाल दाबिनो एडिसि अधिवेशन को पास खायमान बागै जों बेलाय तंथलायजाक खातंलायजाक अमा हायकानो जत बर रग तंथलायथों अमंलायथों खातंलायथों कारण ग्रेटार टिपाल नि रक्षा कवच रक्षा कवचनो तिनि बुसकाङो जों जेखुनु चंमारियाव मुभमेन्ट जों आगु थांलायनाय आसुकनो रंनो बेलाय हामबाय